जुदि खायसे गिदिर मावनो सानदों अब्ला गावनि लामाखौ गावनो सायख'। आरोबाव बोरमाफोर बादि नङा, हाग्रानि राजा सिंह बादि जानानै दावबाय। जेसेबांखि गोब्राब जाथों लामाया नोंनि, नाथाय गासै थासारियावनो नों सिगांथिं आवगायलां। बे मुलुगा नोंखौ सिगिगोन, गाबहोगोन, हमथागोन, सानफ्रोमबो गोदान महर दिन्थिगोन। नाथाय जाय दिनाव नों गावनि थांखिखौ मोनगोन, अब्ला बे मुलुगानो आखाइ खबै खबै नोंनि मुं लानानै नोंनि उन उन फैगोन। फिसा मोनथों गासै जेंनाखौनो बेबादि गावखौ थियारि खालाम। माबा मोननो लुबैदों अब्ला माबा खोमानांगोन। जुदि मिनिनो सानदों अब्ला गाबनो नांगोन। जोंनो सानदों जुदि सना बादि, अब्ला अराव गावखौ बावसोमनांगोन। सोलायनो सानदों गावनि जिउ, अब्ला बयनिख्रुइ सिगां गावखौ सोलायनांगोन। बावगारला नों गावखौ सोर। बास मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि, बयनिख्रुइ सिगां दं गावनि खामानि, बाखि गासिबो बेनि उनाव। नोंनि गोजाम हुदाया नोंखौ गाहायथिं बोख्लायगोन। इसे खुसिनि सोलाय नोंनि गासैखौबो सेनानै लांगोन। नाथाय नों बे जियाव दागाब्र', गावनि ध्यानखौ खालि थांखियावल' लाखि। नोंनि थांखिया जादों गावखौ साबसिन बानायनाय आरो बे मुलुगनि थाखाय मोनसे जारिमिन सोरजिनाय। गावखौनो सोरनिबा खम दासा। नोंनियावबो खायसे बाथ्रा दं, माबा मावनायनि गोहो दं। थिरांथा लादों अब्ला मावनो हायै जेबो गैया बे मुलुगाव। सिखार आरो सिगांथिं आवगायलां, थाथ'आलासे, मेङालासे, बास थांबाय था। आरो बेयाव जेबो सन्देह गैयादि देरहानाया नोंनि मोन्थाय।